गिबि गिबियावनो खुलुमबाय निउस चेनेलसिम। दिनै आङो गासै सिसुपानि ओनसोलनि गलाघाट जिल्ला सिङाव थानाय आंनि न'आव आंनि न' सिङावनो बा लांगोनायावनो रायजो राजाफोरनि जा आंखाल खाम गैयामोन। रायजो राजाफोरनि गामिनि बाथौ मन्दिर, ब्रह्म मन्दिर आरो गामिफ्राव बे खहाया दंमोन। आं कमिटमेन्ट होदोंमोन बिथांमोननो, बे दिनै जाफुंसार होदों। आरो जानै बेखौ राननाय खामखौ लाबोनानै आंनि अन पकेटनिफ्राय होदों। बे बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बाजेटनिफ्राय फैयाखै, स्किमनिफ्राय फैयाखै। बे आंनि न'खरनिफ्राय आं बेखौ खरस खालामना होनाय जादों। जिहेतु रायजो राजाफोरनि बे खाम गैयिनि थाखाय दामनाय देनाय मुसुरनाय बे अनेक खहा जानानै दं, नियम जानानै दं। आरो फैगौ नैबे बैसागो बोथोरखौ नोजोर होनानै बारा दिन गैला, जोङो 10 सान बा 12 सान दंबावो। बिनि उनावनो जोङो बर' हारिनि गोदान बोसोर आगान सुरगोन। बे गोदान बोसोराव रंजानाय दामनाय देनाय जोंहा जेराव नांगौ। जोङो खाम सिफुं जथा नङाबा जोङो रंजानो हाया आरो जोंनि हारिमुखौ जोङो फेहेरनो एबा जोङो फोसावनो हाया। बेखौ नोजोर होनानै आङो रायजो राजाफोरनि गामिनि मोजांनि थाखाय बे जिनिसखौ होनाय जादों, खामखौ। आरो आसा खालामो बे खामखौ लानानै गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनहा जायफोर गोरोंखा बिसोरो रोङैफोरखौ फोरोंगोन आरो जायफोर रोङा बिसोरो मोजाङै सोलोंनानै खाम जथा बा जोंनि बर' हारिमुनि हाबाफारियाव आवगायलांगोन, बेखौ नोजोर होदों। आरो बाथौ मन्दिरावबो जोंनो खामनि थाखाय गोनां। खाम सिफुं सेरजा जथा हारमनियाम बेफोर जोबोद गोनां। ब्रह्म मन्दिरावबो जोंनो नांगौ रायजो राजाफोरनो। बेफोर खहा दं, बेफोरखौ नोजोर होनानै जाहाथे जोङो ब्रह्म मन्दिरावबो जोंनि बर' रावजोंनो खाम सिफुं जथाजोंनो आर'ज गाबो, बेखौ नोजोर होनानै बिथांमोननो होनाय जादों। आरो बाथौ धोरोमफ्रावथ' जोंहा सोलिखायो आर'जआ, आरो जेराव खहा बेखौ सुफुंनो थाखाय बिथांमोननो होनाय जादों। आसा खालामदों बे खाम राननाय नैबे खामजों इयुनाव रायजो राजाफोरनि आरो जोंनि समाजनि जौगानायाव आगान सुरगोन होननानै आसा खालामनानै बिथांमोननो आंनि पकेटनिफ्राय बा आंनि न'खरनिफ्राय बे मुवाखौ बायनानै होनाय जादों। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय आरो जोबोद बाख्नायनाय बाथ्रा बियो जे माबाखौ बैसागोनि बोथोरखौ नायनानै लोब्बा लाखिनानै जे नांगौखिनि समावनो बिथाङा जिबादि बिथांमोननि गामियाव बाथौ थानसालियाव खाम गैयामोन, अबेबा सोरनिबा गामियाव खाम गैयामोन एबा ब्रह्म मन्दिराव खाम गैयामोन, बिथांनि बे गैयै जिथुनिखि अभाब, बे अभाबखौ नायनानै बिथाङा बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां मासिगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि सारआ बिथांमोननो खाम लाबोना होफैदों। थ' बेनिखायनो बहुद रोजा रोजा साबायखर जासिबाय जों सारनिसिम। आरो आं सानदों बे खामजों जोंनि बर' हारिनि जि गाननाय जोमनायजों लोगोसे मोसानाय मुसुरनाय, बे जोंनि हारिनि बैसागो मोसानाय एबा आर'ज खन्नाय, बेफोराव मोजाङैनो मोजां बिथांमोना बेबहार खालामनो हागोन बे खामखौ। थ' लाबोना होनो थाखाय बे खामखौ बिथांनि सायाव जों रोजा रोजा साबायखर बावनाय। गोजोन्थों।